Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाबाय नै दायो आङो दिल्लीयावहाय सफैबाय आरोना ओमफ्राय मोननैसो खामानि दङ मा खामानि उनावहाय मिथिलांगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' बेनि सिगां आं मा जगार पार्टि खालामदों बेखौ नायग्रोदो गाइस स' लांगोन आङो घड़ी इसको ले जाएगा फिर इसको भी ले जाएगा इस हिंदी वाला नंबर बेखौ माने चार्जआवसो होदो आरोना बेखौबो लांगोन चार्ज नालाय बेखौथ' चार्ज सोलायलायनाङा नालाय ओमफ्राय मेकआप बक्सफोरखौबो सोखाजोब्बाय मेकआप लाङाबाथ' जाखाया ओमफ्राय जि लेथ्रा जाबायमोन आंनि बेगा गोदान बेग दङ आरोना ओमफ्राय आं अननानै लायाखै बे पुरनायाबो हामा जाद्रायाखै नालाय ओंखायनो नै सोखांजोब्बाय आङो ओरैबायदि मेसि जाजोब्बाय नै बिथिं माने बबेखौ लांगोन माखौ लांगोन जानानैनो कनफिउस आरोना स' सोखांबाय आङो ओमफ्राय दायो थिखोनानै दोननोसै ओमफ्राय गाबोन आर्लि मर्निं फ्लाइट दङ नालाय उन्दुनोसै थाबनो ओमफ्राय आं दा मेकआप दहाय फुनदोंमोन नालाय ओमफ्राय उन्दुनानै एसे बोरैबा जाबाय स' मेकआप रिमुभ खालामसै ओमफ्राय आरामसे ओंखारनानै थांनोसै स' गाइस एसे सिखारनायाव लेट जाबाय नालाय जि थुनथुन मुथुर फैनांबाय नै आं एयारपर्ट मोनफैबाय आरोना ओमफ्राय जि थुनथुन मुथुर व्लगिंखौनो खालामनो हायासै आङो सिखारनायाव एसे लेट जाबाय ओरैबायदि लेट जाबायमोन जोङो ओमफ्राय बोरैबा खाफाल मोजां आरोना मोनफैबाय नङाबाथ' सेस जाबायमोन माने जोङो 1 आवार सिगांसो मोनफैदो आरोना एयारपर्टआवहाय ओरैबायदि खारै वेब चेक इन खालामनांबाय माने अनलाइननि वेब चेक इनआ अफ जाना होदो आं माने फैखानायनिखौसो खालामफ्लांदो आरोना वेब चेक इनखौ आंहालाय बिन्दास थागासिनो दे एसे लेटै थांबाबो जेबो जानाय नङा अलरेडि आं फनावनो खालामखाजोब्बाय होननानै ओमफ्राय उनावथ' दिल्लीनिफ्राय गुवाहाटि फैनायखौसो खालामदो पात्तायानो गैया आङो होमबाबो मोनफैबाय आरोना मोजाङैनो स' गाइस आङो प्रि बुकिं खालामखादोंमोन आरोना मानो होनोबा जों आर्लि मर्निंआवनो थांगौमोन नालाय ब्रेकफास्ट खालामाखै बेखायनो आङो अर्डार होखानानै दोनखादोंमोन स' मोनफैबाय ओमफ्राय बिथिं मेंग' जुस दङ ओमफ्राय मा लादोंमोनलाय आङो चिकेन रल्स माबा मोनसे बिदि लादोंमोन ओमफ्राय जानोसै ओमफ्राय आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो आंखौ चिकेन नुडल्सखौ बेसे मोजां मोनो बे काप नुडल्सआ बेयो बे गैयाबाथ' आं फ्लाइटआव जार्नि खालामनो एसेबो मोजां मोना आरोना स' गाइस माला मोनहैगोन जाबाय थाबायलै आं आयौ जि राव गाबबाय थानानै खोमायानो सेस जाबायमोन फाइनाली गाइस दिल्ली मोनफैबाय
आरो ज'आवनो हालामोन आङो फ्लाइटआवहा ओरैबायदि हारला ओमफ्राय आं दिल्लीखौ सानाखैमोन आरोना एसेबां गरम जागोन होननानै माने दाथ' एयारपर्टनि माने मा होनो सिङावनो दङमोन इनि उनाव जेब्ला बाहेराव ओंखारबाय आयौ ओरैबायसा गरम माने मा होनो डेन्जार गरम ओमफ्राय उनावहा आंखौ सानैसो आदा आब'मोन बड'लेण्ड भबनाव थायो आरोना बिराद अनो आंखौ आंबो बिसोरखौ बहुत अनो ओमफ्राय बिसोरो आंखौ फन खालामबाय थाबाय आरोना फैदो बड'लेण्डआवनो होननानै ओमफ्राय उनावहा आंबो सानबाय थुदो बर' गुबुन जायगायावबो एसे रायलायनो मोजां जायो मानो मोजां जायो होननानै बड'लेण्ड भबनावहा थांनो नागिरबाय आरोना दायो स' थांगासिनो जों दा आं जमेट'निफ्रायसो बिहरबाय आरोना गोथाव जानो लुबैनानै पनीर टिक्का आं जि गोथाव मोनो पनीर टिक्काखौ ओमफ्राय आरो मा दंबावो बख'ग्रोनो मोनसे जानायनि थाखाय मा गोथाव मा खबर आदा बिसौ मोजां ना बिराद गोबावनि उनाव लोगो मोनबाय न' दिनैयो हा ओमफ्राय न'आव थांथाराखैमोन बैसागोफोराव थांदों बैसागुआव ओमफ्राय दा आङो थांसिगोन माबायाव लकेल नामा हा लकेल नङा बयलारसो माला थांगोन अक्ट'बराव फुजायाव दे नोंथ' दिल्लीखौ बेरायजोबथारबाय खोमा ना हा बहा बेरायखो आग्रा बेरायबाय इन्डिया गेट लाल किल्ला कुतुब मिनार लटास टेम्पोलावलाय थांबाय आंसो थाङाखै लटास टेम्पोलाव थांसै नामा ना ज'है लटास टेम्पोलाव थांखांखाबाय नालाय थांजागोन आरो बेयावथ' खाथि खालाव बेरायजोबखाबाय मा मल दं बेखौ मिथिजोबगोन बेसे बोसोर जाखो नों दिल्लीयाव थानाया आं ओरैनो जेब्ला बे गेस्ट हाउसआ फार्स्ट गायसनदोंमोन ना बेनाव प्रथम आं मोनजोबनाय साख्रियाखै मोजां दे बरिया नै भिन्दि रुनानै होदों आं भिन्दि रुनाय जानो गोथाव मोनो नालाय नैबे आदाखौबो लोगो मोनदों बहानिमोनलाय आदाया कुसुगाव ना बेसे गोबाव जाखो दिल्लीयाव थाफैनाया साख्रि मोननाया 8 बोसोर मोजां ओमफ्राय दिल्लीयाव मा बेरायखो बेरायजोबथारबाय होनदों ओमफ्राय आरो ट्रान्सफारथ' जाथ'वा खोमा दा ना दिल्लीयावनो थाथ'गोन ओमफ्राय न'आव माला थांनाय थांगोनसो बैसागुआव थाङाखैमोन होनबा एबार थांगोन जुनाव दे मोजां बिराद गोथाव जाबाय नै जोङो आदायालाय आंनि भिडिअ नायो ना नायालाय नायो भिडिअखौ लाइक खालामो आङो नोंगोना थेंक इउ आंबो नायबाय थायो ना नोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनखायो बिराद गोसो मोनो थेंक इउ बानलु बुरजाबाय मोनसे